हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों लोगोफोर आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों जोंनि नैबे BTC सरकारनिफ्राय फैनाय फरेस्ट डिपार्टमेन्टनि फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्डनि थाखाय जोंहा दासान्दि जा फिजिकेल फिटनेस टेस्ट एबा वाकिं टेस्ट जागासिनो दङ दा बिनि बागैनो आं नोंथांमोननिसिम माखासे बाथ्राखौ बुंहरनो सानदों मानो होनोबा जोङो दायो ससियेल मिडियायाव गोबां बाथ्रा बुंलायनायखौ जोङो नुनो मोनगासिनो दङ जेनेबा भेकेन्सियाथ' मात्र 157 थाल' नाथायबा बेनि एगेन्स्टआव टटेल बिजाथिफ्रा 52,000 निबो बांसिन बिजाथिफ्रानो एप्लाइखौ खालामदों दा बेनिखायनो जायफोर बिथांमोना जेनेबा क्वालिफाइ जाबाबो बिथांमोना साख्रिखौ मोननो हानाय नङा भेकेन्सिया खमनि थाखायनो होननानै जोङो गोबां ससियेल मिडियायाव बायदि रोखोमनि जोङो दान्थे बिदिन्थे खोथा बाथ्रा बुंलायनायखौ जोङो नुनो मोनगासिनो दङ दा बेफोरनि बागैनो नोंथांमोननिसिम माखासे बाथ्राखौ बुंहरगोन आरो बेजों लोगोसेनो जायफोर नोंथांमोननिया दायो नैबे वाकिं टेस्टआ जानो गोनां दङ गाबोन समफोर जायफोर नोंथांमोना जानो थांगासिनो दङ जेनेबा 24 जोंहा जुलाइसिम जागोन नालाय दा बेनिखायनो जिखियानो जाया मानो खै थारिखआव नोंनिया जायो दा नोंथांमोना मा डकुमेन्ट्सखौ लानानै थांनो नांगोन आं बिनि बागै नोंथांमोननिसिम मोजाङै खोन्थाहरनो सानदों दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आं गिबियावनो नोंथांमोननिसिम बेखौ टटेल बिजाथिफ्रा खैजन एप्लाइ खालामदों बेखौनो आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरग्रोनोसै गासै 52,629 टटेल केन्डिडेटफ्रा एप्लाइ खालामदों नैबे फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्डनि थाखाय दा बेनिफ्राय फरेस्टार 1 नि थाखाय जोंहा भेकेन्सिया 47 ता दा बे 47 ता साख्रिनि भेकेन्सियाव 18,235 केन्डिडेटफ्रा नैबे वाकिं टेस्टनि थाखाय बिथांमोना एप्लाइखौ खालामदों माने बिथांमोना टटेल एप्लाइ खालामनाया बेसेबां आरो दा बिनिफ्राय बेहाय नोंथांमोना सोरबा बेखौ बुंबाय थादों जेनेबा भेकेन्सियानो जोबोद खमथार 47 ताल' एप्लाइ खालामनाया जोबोद बुरजा दा बेनिखायनो जोङो थाबायनायाव क्वालिफाइ खालामबालाय मा जानो जोङो रिटेनावबोथ' क्वालिफाइ खालामनांगोन इन्टारभिउआवबोथ' जोङो पास जानांगोन रिटेनाव निसय जोङो मोजां मार्क लानांगोन दा अब्लासो जों साख्रिखौ मोननो हागोन सोरबाथ' बुंबाय जेनेबा रिटेन एग्जामाव 100 मार्कनि जायोबा बेहाय जोङो माने 100 आव 100 लाखिबासो जोङो साख्रिखौ 100% मोनगोन ना सियर जानो हागोन बेबायदि होननानैबो नोंथांमोना गोबां बाथ्राखौ बुंदों आरो ओरैनोथ' सानना नायोबा बेबायदि जागोन जेनेबा रिटेन एग्जामाव कुइसना जुदि एसे इजि लेभेलाव फैयोबा 100 आव 100 नोंथांमोना लानो नांगोन साख्रिखौ नोंथांमोना 100% मोननो थाखाय आरो इन्टारभिउआवबो नोंथांमोना 20 मार्क दङ नालाय दा बेवहायबो नोंथांमोना मोजां मार्क लाखिनो नांगोन इन्टारभिउआवबो अब्लासो नोंथांमोना साख्रिखौथ' मोननो हागोन बेनो आरो बाथ्राया नाथायबा एसे बेनो आरो साख्रिनि भेकेन्सिया जोबोद खम मार्क बेखौथ' जोङो बुंनो नांगोन थोंजोङैनो फरेस्टार 1 नि थाखाय मात्र 47 ताल' दा बिनि थाखाय 18,235 जेनेबा दायो बिथांमोना वाकिं टेस्ट खालामनाय जादों दा बेवहाय जेनेबा हमना लाबाय 14,000 15,000 केन्डिडेटफ्रानो जुदि क्वालिफाइ खालामनो हायोबा दा बिथांमोना रिटेन एग्जाम होनांगौ नङा होमबा दा बे रिटेन एग्जामाव बिथांमोना आरोबाव 100 आव 100 बिथांमोना लाखिनो हायाबाबो जेनेबा 90 नि आपथ' बिथांमोना लाखिनो नांगोन 90 95 बिनि आप लाखिनो नांगोन अब्लासो साख्रि मोननाया एसे चान्सआथ' थाहैगोन बायदिखौ बुंनो हागोन नङाबा आरो इन्टारभिउआवबोथ' जोंहा मार्क दङ 20 मार्क दा बे इन्टारभिउआवबो नोंथांमोना माने मेक्सिमाम मार्कखौनो नोंथांमोना लानो नाजानांगोन एबा लानो हानांगोन अब्लासो साख्रिखौ मोननो हानायनि बेहाय चान्सआ थाहैगोन मानो होनोबा जोबोद रेशिय'आ जोबोद हाइथार आरो दा बिनिफ्राय फरेस्ट गार्डनाबो थिग बेबादिनो गासै 34,394 बिजाथिफ्रा एप्लाइ खालामदों गासै साख्रिनि भेकेन्सिया मात्र 110ल' फरेस्ट गार्डनिया दा बेनि एगेन्स्टआव इसेबां बुरजा मानसिफ्रा एप्लाइ खालामदों नालाय दा बेवहायबो नोंथांमोना सानखागोनखा जेनेबा साख्रिखौ जाथामब्ला बेखौ मोनगोना आसा खम खारनायाव हाबा मालाय मा जानो रिटेन एग्जाम दङ इन्टारभिउ दङ दा बेवहाय मेक्सिमाम मार्क लानानै पास जायाबा हले साख्रिखौ मोनगोना आसा खम खारनायाव पास जाबाबो होननानै गोबां बेबादि माने डिमटिभेट जानायखौबो आं दायो माने नुनो मोननाय जादों आरो नाथायबा नोंथांमोननिसिम बेखौ बुंहरो फिउचारनि बाथ्राखौ नोंथांमोना दायो सानथ'नो नाङा जेनेबा दाथ' जोंहा फिजिकेल फिटनेस टेस्ट जादों नालाय दा बेवहाय जेसांखिनि भेकेन्सियानो गैयाथों मानो दा नोंथांमोना बेनि थाखाय गोसो होनानै नाजाग्रोनांगौ आरो उननि बाथ्राया उनाव जागोन भेकेन्सिया बारायनोबो हागौ खोमा मानो होनोबा जोंहा साख्रिनि एडभार्टाइजमेन्टआव बेखौ लिरना होनाय दङ बे साख्रिनि भेकेन्सिया जेनेबा इनक्रिजबो जानो हागौ नङाबा डिक्रिजबो जानो हागौ होननानै जेनेबा बारायनोबो हागौ नङाबा खमायनोबो हागौ होननानै नाथायबा खमायनायाथ' खमायखानाय नङा बेयो बारायखागोनखा बेनिखायनो साख्रिनि भेकेन्सिखौ एसे बारायगोनखौ नोंथांमोना आसाखौ लानो हागोन नोंथांमोना आरो बुंहरबाय थानांगोन BTC सरकारनिसिम गोबां बिजाथिफ्राथ' एप्लाइ खालामदों नाथायबा साख्रिनि भेकेन्सिया बेसांल' दा बेनिखायनो साख्रिनि भेकेन्सिखौ बारायना होयोबा मोजां जागौमोन बेबादिनो नोंथांमोना खावलायहरोबा मोजां जागोन BTC सरकारनिसिम आं नोंथांमोननिसिम बेखौ बुंहरनाय जायो आरो आंनि फारसेथिंनिफ्रायथ' आं सिगांनिफ्रायनो बुंबाय थादों भेकेन्सिया जोबोद खमथार होननानै भेकेन्सिखौ बारायोबा मोजां जागोन होननानैबो आं नोंथांमोननिसिम भिडिअ बानायना बुंहरगासिनो सरकारखौबो खावलायहरगासिनो दा बेनिखायनो बिथांमोना खोनासङो बिथांमोननि बाथ्रा जाहैबाय बियो
दा बेथ' जाहैबाय नोंथांमोना डिमटिभेट जानो नाङा दा बेनिफ्राय 6टानिफ्राय जोंहा रिपर्टिं नङा होमबा 6टानिफ्रायनो जोंहा वाकिं टेस्ट बे जोंहा थाबायनाय टेस्टआ जोंहा जादों दा बेहाय गोबाङानो माने सोरबा 3टायाव थांदों फुंनि जायनो माने सिगाङाव थांनो हानाय बिथांमोना लाइनाव थांनानै माबा मोनो नालाय QR कड मोनगोन बिनाव टकेन मोननो हागोन दा बेखौ सिगां लानानै नोंथांमोना खारनो हायो नालाय फुङाव नोंथांमोना खारनो हायोबा एसे एनार्जिया थायो नोंथांमोना बांसिन मोजाङै माने कमप्लिट भाबै खालामनो हायो उनावबा आरो सान्दुं गोसा जागोन मा जागोन बेबायदि प्रब्लेमा थायो नालाय दा बेनिखायनो गोबाङानो नोंथांमोना माने सिगांसिन थांनो नोंथांमोना लाइनाव थानायखौ जोङो नुनो मोननाय जादों आरो बेबो मोजां नोंथांमोना सिगाङावनो थांनानै नोंथांमोना लाइनाव थाहैनायाबो जोबोद मोजां सिगांनि बायदि बेबायदि खालामाखै थांनाय बोसोराव जोंहा जादोंमोन दा बेवहायथ' खेबसेखौनो माने बेबादिनो खारहोनाय जादोंमोन दा देग्लायनि माबाखौ आङो स्टेप लानायखौ एसे मोजांसिन मोननाय जादों गोबाङानो नङाबा गोबाव नेनांगौ जायोमोन आरो बेबादि हौवासा हिन्जावसानिखौ आलदा आलदा बेबादि खारहोनाय जायासै नालाय जयै खारहोनाय जाबाय दा बेनिखायनो मोजां जादों आरो देग्लायनि जाखिनि माने स्टेप लानाय जादों बियो दा बेथ' जाहैबाय मा डकुमेन्टस लानांगौ होनोबा नोंथांनिया जुदि नोङो मोननैखौबो एप्लाइ खालामदोंबा फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्डनिखौबो नोङो मोननैखौबो एप्लाइ खालामदोंबा दा नोङो मोननैबो एडमिट कार्डखौ नोंथाङा प्रिन्ट आउट खालामना लांबानो जाबाय बिनिफ्राय जायखिजाया मोनसे भेलिड आइडेन्टिटि प्रुफ हिसाबै नोंथांमोना मोनसे डकुमेन्ट्सखौ लांबानो जाबाय जेरै आधार कार्डआनो जा भटार कार्डआनो जा पान कार्डआनो जा जायखिजाया नोंथांमोना मोनसे डकुमेन्ट्सखौ लानानै थांबानो जाबाय बेनो आरो बिनि अनगायै नोंथांमोना जेबो डकुमेन्ट्सखौ लांनो नाङा बेग माबा माबि लांबा आरो जारलासो जायो दा बेखौ नोंथांमोना मिथिना मोनखाबाय जानो हागौ निस्सय दा नोंथांमोननि सायावसो सोनारसिगोन नोंथांमोना खैथायाव थांनानै लाइनाव थाहैबाय थायो 6टानिफ्रायनो जोंहा जागायो 9टासिम जाहैबाय जायखिजाया 9टासिमनि बिथोराव नोंथांमोना रिपर्टिंखौ खालामहैनो नांगौ जायनो नोंथांमोना सिगां सहैनानै नोंथांमोना QR कड मोननो हागोन बिनि उनाव टकेन आरो लाबोफिननांगौ जायो दा बे जेखियानो जाया मानो नोंथांमोना जायनि सिगाङाव थानो हागोन नोंथांमोना थाबायनो हागोन एबा खारनो हागोन थाबायनानैथ' आरो कमप्लिट खालामनो एसे जारला जायो नोंथांमोना निस्सय खारखानांगौ जायो दा जेखियानो जाया मानो आं नोंथांमोननिसिम दानिया माखासे आरोबाव बाथ्राखौ बुंहरनो सानदों जेनेबा दाथ' जोङो गासैबो गोसो होनानै गोसो गुदुङै इन्ट्रेस्ट जानानै जोङो फरेस्टार 1 फरेस्ट गार्डनि थाखाय जोङो फिजिकेल फिटनेस टेस्टआव जोङो वाकिं टेस्ट खालामहैबाय एबा जोङो थाबायहैबायानो जा एबा खारनानै जोङो कमप्लिट खालामहैबाय जोबोद मोजांनि बाथ्रा जोङो खारनायाव क्वालिफाइ खालामनायनि उनाव जोङो गोसोखौ गोजोननाय मोनो मोजां जाबाय बे आङो खारनायाव एबा थाबायनायाव आं क्वालिफाइ खालामनो हाबाय होननानै दा बिनि उनाव जोंहा रिटेन एग्जाम होसिगोन दा बे रिटेन एग्जामाव सिगां बोसोरनि बायदि बिथांमोना जुदि रिजाल्टखौ होयोबा हले जोबोद माने बेखौ दुखुनांथाव बाथ्रा जाहैगोन जोबोद आरो बोरैबा जागोन होननानै बाथ्राखौ बुंनो नांगोन मानो होनोबा कार्ड अफ मार्क गैयालासिनो जेनेबा बबे केटेगरि बबे कास्टआव बेसेबां कार्ड अफ मार्क थांखो सोर बेसेबां खैजोन माने क्वालिफाइ जालांखो एन्सार कि जेबो बेबायदि होआबा हले एबारावबो बेबायदिनो जाल्लाया जाहैगोन माने लाइमोनफोरनि खस्थ' खालामनायखौबो जोंनि नैबे CSB एसे नोजोर बोबा मोजां जागोन बायदिखौ आं मोनो जोंनि नैबे BTC सरकारा एसे नोजोर बोबा जागोन आं बेखौ मोनो रिजाल्टखौ एसे ट्रेन्सपेरेन्सि मोजाङै होबा मोजां आं बेखौ मोनगोन जेनेबा जेब्ला रिटेन एग्जामनि रिजाल्टखौ होयो रिटेन एग्जामा दाथ' जायाखै अब्लाबो आं दानो बुंहरखाबाय आरो मानो होनोबा एसेबां मोजाङै खस्थ' खालामनो लाइमोनफोरा माने क्वालिफाइ खालामो नैबे खारनायखौ एबा थाबायनायखौ खस्थ' खालामनानै दा बिनि उनाव रिटेन एग्जामखौ होयो दा बे रिटेन एग्जामाव जेरैबायदि थांनाय बोसोराव रिजाल्टखौ होदों जेनेबा कार्ड अफ मार्क गैया जेबो गैया केटेगरि वाइज बेसेबां कार्ड अफ मार्क थांखो एन्सार कि जेबो बेबादि होआखै दा बेबादिखौ जोङो बोरै ट्रेन्सपेरेन्सि रिजाल्टखौ होदों होननानै जों बेखौ बोरै फोथायनो हानो दा बेनिखायनो आंनिया माने दानो बुंहरनाय थाखाबाय आरो जोंनि नैबे CSBनिसिम आरो BTC सरकारनिसिम जेब्ला रिटेन एग्जामखौ कन्डाक्ट खालामो दा रिटेन एग्जाम कन्डाक्ट खालामखांनायनि उनाव एन्सार किखौ हगारना होनांगौ बिनि उनाव कार्ड अफ मार्कखौ देखायना होनांगौ जेब्ला रिजाल्टखौ होयो रिटेन एग्जामनिखौ नैबे केटेगरिनि थाखाय बेबादि थांबाय STनि थाखाय बेबादि थांबाय केटेगरिया आनरिजार्भनि थाखाय बेबादि थांबाय कार्ड अफ मार्कआ बेबादि होनानै बिथांमोना होनो नांगोन रिजाल्टखौ फरेस्ट गार्डनिखौ आं बेखौनो हास्थायो आरो दा बिनि उनाव बिथांमोना जुदि बिजाथिफ्रा सोरबा गावनि OMR सिट लिरनायखौ बिथांमोना नायनो सानोबा बेखौबो नायहोनो थाखाय खाबुखौ होनांगौ जोंनि नैबे CSBआ अब्लासो बे ट्रेन्सपेरेन्सि होननायनि खोथाया थाहैगोन आरो बेजों लोगोसेनो जेब्ला इन्टारभिउ जायो दा बे इन्टारभिउआवबो जोंहा मार्क दं नालाय 20 मार्क दा बे इन्टारभिउआव बेसेबां जेनेबा सोर बिजाथिफ्रा बेसेबां मार्क मोननानै क्वालिफाइ जालांखो बेखौबो बिथांमोना खोन्थानो नांगोन जेब्ला फाइनाल रिजाल्टखौ होगोन जेनेबा जायफोर बिथांमोना बिजाथिफ्रा सेलेक्ट जाबाय रुल नाम्बारखौ होनानै रिटेन एग्जामाव बिथांमोना बेबायदि मोन्दोंमोन इन्टारभिउआव बिथाङा बेबायदि मार्क मोननो हानानै बिथाङा फाइनाल मेरिट लिस्टआव सेलेक्सनखौ जानो हाबाय होननानै जायफोर बिथांमोना सेलेक्सन जादों बिथांमोननिखौ बेबायदि रिजाल्टखौ होयोबा बेहाय रावबो माने केन्डिडेटफ्रा कनफिउजन जानाय नङा रावबो बेहाय सन्देह खालामनाय नङा
जुदि रिजाल्टखौ होयोबा जेनेबा रुल नाम्बारखौ होबाय बे बिजाथिया सेलेक्ट जाबाय दा बिथाङा नैबे रिटेन एग्जामाव बेसेबां मार्क मोननो हादोंमोन 100आव दा बिनिफ्राय इन्टारभिउआव 20 मार्क दङमोन दा बे इन्टारभिउनि 20 मार्कआव बेसेबां बेबायदि मार्क मोननानै बिथाङा नैबे बिजाथिया सेलेक्सनखौ जाबाय होननानै बेबायदि रिजाल्टखौ बिथांमोना होयोबा बेहाय जेरैबो कारापसननि बाथ्रा बेहायबो जेबो फैया दा बिनिफ्राय बेहाय जेबो माबा थाहैया आरो सन्देह थाहैया दा बेबायदि रिजाल्टखौ होजानो थाखाय आङो जोंनि नैबे CSB आरो BTC सरकारनिसिम आं दायो खावलायहरनाय थाखाबायानोसै मानो होनोबा खस्थ'खौथ' बयबो नुखाबायानोसै लाइमोनफ्रा इसेबां जेनेबा 26 किल'मिटार हिन्जावसाफ्रा 16 किल'मिटारमोन नामा दा बेबायदि खारनानै कमप्लिट खालामखांनायनि उनाव रिटेन एग्जाम होखांनायनि उनाव रिजाल्टफोरखौ मोजां मोनाबा गोसोआव एसे बोरैबा मोनो आरो दा बेनिखायनो माने रिजाल्टखौ मोजाङै होजानो थाखाय आं दानो खावलायहरनाय थाखाबाय दाथ' रिटेन एग्जाम जाथ'वाखै अब्लाबो दानो आंना माने बुंहरखाथारबाय आरो सिगाङावनो दा बे भिडिअआ बेखिनियानोमोन गासिबो नोंथांमोना मोजाङै क्वालिफाइ खालामजोबगोनखौ आसा खालामनाय थाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों